खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उफेरा बिसायख'थिनि बिजाथिनि पेनेल लानानै दिल्लीयाव दंहैयो। प्रकाशन परिषद साहित्य बान्था 2024 नि थाखाय बिजाब हांख्रायदों। जीएमसीएचआव थै होनो फैनानै सासे HIV पजिटिभ सुबुङा हमजादों। कानाडानि सा 6 डिप्ल'मेटखौ थाबैनो भारत नागारनो बिथोन। सप्तासेनिबो बारा हाखराव गब्र'नानै थानायाव मैदेर फिसाया जिउ खहा जादों। सासे अंगहानि आइजोखौ हानजायारि जिनाहारि खालामदों, सासे ग्रेप्तार। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे आइजोनि जिउ खहा आरो 7 जखम। सासे निसा फेनाय ड्राइभारा गंसे स्कुटिखौ सौख्रांदों आरो गारिनि सिङाव गान्जा मोनदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसामाव खुंजानो गोनां मोनबा विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि बिजाथिनि पेनेल लानानै दिल्लीयाव दंहैयो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि जानो गोनां उफेरा बिसायख'थिनि खालारखौ दासिमबो फोसावथ'नाय जायाखै, नाथाय दानिफ्रायनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरनो गावबा गावनि खोलोब फोसावदिंनाय हाबाफारिखौ बानजायगासिनो दं। बेनि गेजेरावनो आसामनि मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि खालारखौ महाराष्ट्र आरो झारखन्डआव विधानसभा बिसायख'थिजों लोगोसे जयैनो फोसावनो हागौ होननानै माखासे थाखोआव सावरायदों। बेनि सिगां समबारखालि मोनाबिलियाव आसामनि मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि खालार फोसावनो हागौ होननानै खौरां गोसारदों। रिपर्ट बायदिब्ला बिजेपिआ बिहाली आरो धलाई बियाबाव साथाम सोद्रोमानि दाबिदार बिजाथिनि पेनेल थियारि खालामदों। सामागुरियाव 2 सोद्रोमानि पेनेलखौ थियारि खालामदों आरो बे पेनेलखौ लानानै गिबि मन्थ्रिया दिल्लीयाव थांदों। ओरैहाय गुबुन 2 बियाब बङाइगाव आरो सिडलीखौ मित्रदल एजिपि आरो इउपिपिएलनो हगारनानै होफिनदों बिग ब्रादार बिजेपिआ, मानोना बे 2 बियाबा मित्रदल एजिपि आरो इउपिपिएलनि आखायावनो दंखायोमोन। आसाम प्रकाशन परिषदनि बानजायनायाव सिगां बोसोरनि बायदिनो देग्लायबो जर'खा थुनलाइगिरि आरो फोसावगिरिनो 2024 मायथाइनि थाखाय प्रकाशन परिषद साहित्य बान्था होनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेनि थाखाय एबा प्रकाशन परिषद बान्था 2024 नि थाखाय 2021 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय 2023 मायथाइनि 31 दिसेम्बरनि गेजेराव फोसावजानाय सल'मा, सुंद' सल', फावथाइ आरो खन्थाइ बिजाबफोरखौ हांख्रायहरदों। मख'जानाय आयदानि बिजाबफोरखौ लिरगिरि आरो फोसावगिरि सानैनिफ्रायबो बिहरनाय जादों। थिखानाय 15 नभेम्बर 2024 खालारनि गेजेराव सौहैनाय बायदिनो बिजाबफोरखौ दैथायहरनो खावलायनाय जादों। आर'जलाइखौ इमेइलाव अनलाइननि जोहै जमा होनांगोन। बेजों लोगोसे बिजाबनि गांब्रै कपिखौ पस्टनि गेजेरजों दैथायहरनो नांगोन। परिषदनि नेहाथारि प्रमद कलिताया समबारखालि प्रेस बिबुंसार फोसावनानै बे बाथ्राखौ फोसावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आर'जलाइखौ आसाम प्रकाशन परिषदनि वेबसाइट www.publicationboardassam.com आव मोननो हागोन। बिजाब दैथायहरनायनि थङा जादों सेक्रेटारि आसाम प्रकाशन परिषद, बामुनि मैदाम, गुवाहाटी 21, इमेल assampublicationboard@gmail.com। प्रमद कलिताया फोरमायथिनाय बायदिब्ला बान्थानि थाखाय सायख'जानाय बिजाबनि लिरगिरिनो 5 लाख रांजों लोगोसे मान बिलाइ आरो फोसावगिरिनो 3 लाख रांजों लोगोसे मान बिलाइ होनाय जागोन। गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल सुंद'यै जीएमसीएचआव सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। नोंथांहाबो जुदि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनिफ्राय थै लानो सानदों नामा? दानो सांग्रां जा आरो खनसे सानग्रो, मानोना जीएमसीएचआव माखासे थै होग्रा दालालफोरा जे सादों, जाय दालालफोरा नोंथांनि जिउआवबो खैफोद लाबोनो हागौ। रिपर्ट बायदिब्ला जीएमसीएचआव थै होनो थांनानै इउनिस आली मुंनि सासे HIV पजिटिभ सुबुङा हमजादों। इउनिस आलीजों लोगोसे लाल बाहादुर शेख मुंनि दालालखौबो हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बै सासे सुबुङानो दानसे सिगाङावसो जीएमसीएचआव सासे बेरामिनो थै होदोंमोन। बबेखानि दालालफोरा 2000 राङावनो गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थै फानो। धुबरी, मानकासार आरो गुबुन गुबुन जिल्लानि माखासे लाइमोनफोरा जीएमसीएचआव थै फानो होननानैबो सोराङाव फैदों।
कानाडा आरो भारतनि एना एनिया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जादों। कानाडायाव मोनसे बुथारनाय केसआव भारतनि डिप्लयमेन्टनि आखाइ दं होननानै कानाडा सरकारा दाबि खालामनायनि उननिफ्रायनो भारत कानाडानि सोमोन्दोआ गाज्रि जादों। बेनि गेजेरावनो समबारखालि बे एना एनिया थिखिनियाव सौफैदों आरो बेनि बिजाथाय होनानै भारत सरकाराबो गोख्रों राहा लानानै कानाडायाव थानाय भारतनि डिप्लयमेन्टफोरखौ लाबोफिनदों। बेजों लोगोसे भारतआव थानाय कानाडानि 6 डिप्लयमेन्टफोरखौ थाबैनो भारत नागारनो बिथोन होदों। मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ समबारखालि गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बे बाथ्राखौ मिथिहोदों। रिपर्ट बायदिब्ला कानाडानि डिप्लयमेन्टफोरखौ फैगौ 19 अक्ट'बर सनिबारनि गेजेरावनो भारत नागारनो बिथोन होदों आरो कानाडा सरकारनि थांखिनि सायाव भारतआ गोजोननाय गैयै आरो खुद्रिनायखौ दिन्थिदों। ओरैहाय बे खौरांखौ मोननायनि उनावनो कानाडानि जास्टिन ट्रुडो सरकाराबो भारतनि 6 डिप्लयमेन्टखौ कानाडा नागारनो बिथोन होदों होननानै खौरां गोसारदों। गलाघाट जिल्लानि बगितला साहा बागानाव मासे मैदेर फिसानि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला हाप्तासेनि बांसिन नालानि हाखराव गोग्लैनानै थानायखौ जायगानि सुबुंफोरा नुना हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनो खौरां हरनायनि उनावबो जाथायसालियाव नुजाथि हैयैनि जाहोनाव रागा जोंखांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बबेखानि थि सम थानायावनो रैखा खालामहैयैनि जाहोनाव मैदेर फिसाया दुखुनांथावै जिउ खहा जादों होननानै जायगानि सुबुंफोरा दाबि दैखांदों। बेनि अनगायैबो गसाइगावनि सिङाव थानाय बल्लामजरा गामियाव मासे हाग्रानि मैदेरा सोमोनांथावै थैना थानाय थासारियाव मोननो हादों। जायगानि सुबुंफोरा दैबानाजों थैना गोजावबोनानै थाफैदों होननानै सन्देह खालामदों आरो दैमा सेराव थाबथाफैनायखौ नुनानै हाग्रा बिफाननो थाबैनो खौरां हरनायबो जायो। हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा खौरां मोननायनि उनाव जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थांनायबो जायो। बिटिआरनि सिङाव थानाय गसाइगावआव सासे अंगहानि आइजोखौ 3 सुबुंफोरा खाबु लानानै जर जुलुमै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 10 अक्ट'बर खालि बेलासि समाव मुखलेसुर रहमाना सासे गुबै दायनिगिरिया आइजोखौ नंखायै गावनि न'आव लेंहरनानै बे मुगैथाव खामानिखौ मावदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि उनाव पुलिसआ गोबां नागिरनानै दायनिगिरि मुखलेसुर रहमानखौ ग्रेप्तार खालामनायजों लोगोसेनो खारखोमानानै थानाय गुबुन दायनिगिरिफोरखौ नागिरनाय जायो। बे मुगैथाव जाथायनि बेरेखायै आयेननि गेजेरजों थाबैनो नायबिजिरनो वुमेन्स राइट्स प्रटेक्शन कमिटिआ गोख्रोङै दाबि दैखांनायखौ नुनो मोनदों। नगाव जिल्लायाव समबारखालि मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ खहा जानायजों लोगोसेनो 7 सुबुंफोरा जोखोम जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला कामपुर महकुमानि सिङाव थानाय रङालु गावनि साखाथियाव थानाय 11 माइल ओनसोलाव गंसे अट' रिक्सा गारिया राजालामानि साखाथियाव थानाय गंसे ट्राकजों हरखाबै सौग्रावलायनायनि जाहोनावनो बे दुखुनांथाव जाथाया सोमजिखांदोंमोन। जाब्रबथायाव 3 आइजो ड्राइभार आरो सासे गथ'साबो गोब्राब हालोदाव जोखोम जानायनि जाहोनाव फाहामथाय होनो नगाव देहा फाहामसालियाव लानानै थांनायबो जायो। लोगोसेनो जिउ खहा जानाय आइजोनि सिनायथिखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बबेखानि बे जाथायाव सोमोन्दो थानाय ट्राकखौ AS01RC 1925 होननानै मिथिनो मोननाय जादों। सोरखारि मावफारियाफोरा दासान्दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थिरांथा लानाया जायो। नुनमाटी फ्लाइअभारनि सायाव समबार मोनानि समाव सासे निसा फेनानै गारि सालायनाय ड्राइभारा स्कुटि सालायग्रा सासे सुबुंखौ सौख्रांनायनि जाहोनाव गोब्राब जोखोम जादों। रेजिस्ट्रेशन नम्बर AR01B8512 नम्बरनि गंसे गारिया सामलायनो हास्लाबिनि जाहोनाव हरखाबै गंसे स्कुटिजों सौग्रावलायनायनि उनाव फ्लाइअभारनि डिभाइडारावबो सौग्रावहैदोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय सोमजिनाय समाव गारिनि ड्राइभारा निसा जानानै फेनायमोन। लोगोसेनो बिनि गारिनिफ्रायबो गान्जानि मोनसे पेकेट मोननाय जादों। बबेखानि बे जाब्रबथायनि बागै नुनमाटी पुलिसनो खौरां हरनायनि दसे समनि उनावनो जाथायसालियाव पुलिसआ नुजाथिहैनानै गारिनि ड्राइभारखौ ग्रेप्तार खालामनायजों लोगोसेनो गारिखौबो जब्द खालामनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।